Hi guys, खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो नैबे आंनि DD प्रोडक्शनाव नोंथांमोनखौ आङो आंनि गुबुन मोनसे भिडिअ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। स' आंनि दिनैनि भिडिअआनो जाहैबाय जोंनाव बहुत आलासि फैनो नागिरदों आरोना आङो बेखिनिखौनो नोंथांमोननि गेजेराव शेयार खालामनोसै होननानै आरो भिडिअ लाना फैलायबाय आरोना लोगोफोर। दा मानि आंबो एसेबां भिडिअ लाना फैबाय थानो हायाखै नालाय ओमफ्राय दिनै बोथोराबो एसे मोजां ओंखायनो आंहाबो गोसो जाबाय आरोना बिदि भिडिअ लाना फैनोसै होननानै ओमफ्राय दा आङो बे भिडिअखौ जागायनायनि सिगां नोंथांमोननि सिगाङाव फंनैसो बाथ्रा बुंनो आरोना आंल' बुङा आंनि हासबेन्डबो बुंगोन आरो ओमफ्राय र' आं दा हासबेन्डखौ लिंहरनो आंनि खाथियावनो दंखायो ओमफ्राय जों न'आव भिडिअखौ लानाय जायासै आरोना जोंना फिसाजोआ एसे उसुबिदा नालाय ओमफ्राय जोंखौ भिडिअ लानाय नुबोला जोंजों थाफानो नागिरोना डिस्टार्ब खालामो ओंखायनो जोङो दुब्लिथिं फैनानैबाबो भिडिअखौ लाफैथारबाय आरोना दा नै आङो हासबेन्डखौ बुंनो होनोसै एसे माने गोसोआव दुखु मोननानै दङ आरोना दुखु मोनना थानायखौ जेनेबा नोंथांमोननि गेजेरावबो बुंफोरना होनो मोनबा एसे मोजां जायो नङा होमबा ओंखायनो जोंबो बुंफोरनानै होनोसै जोंबो गोसो सिङाव लानानै बेसेबां दुखुयै थाबाय थानो नङा होमबा बेसेबां सैज्य खालामनो ओमफ्राय मानसि जानानैथ' जेनेबा सैज्य खालामनो हानायथ' जाखानांगोन जों खालामखायो जों बहुद माने मानसिफोरनि खोथाखौ जों कन्ट्रल खालामनानै थायो आरोना बेनो मेन खोथायानो जाहैबाय आंनो बुंग्रोनोसै जोंदि चक्लेटनि नार्सारि बानायदोंना बेफोरखौ जोंखौ नुनानै माने मानसिफोरा बिराद एगेन्स्ट ओंखारदों बिराद मेगन सादों आरोना मानसिफोरा मानो बिदि माबा मोनसे मोजां खामानि मावनानै जानाय नुबाबो मेगन सायो ओमफ्राय गाज्रि खामानि मावबाबो मानसिफोरा बुङो मिनिनो मोजां मोनो बेफोरबायदि जानो नाङा आरोना जोंनि बर' समाजनि गेजेराव नै मालाय गुबुन जाथिफोरा बेसेबां अनलायनानै खौसेथि जायो जोंनि बर'फोरनि गेजेरावसो नांलाय खमलाय दावराव दावसि एना एनि नायनो बानायानो जोबनो थाङा ओमफ्राय जोंखौ बुंदों आरोना मानसिफोरा इदिनो जोंनाव फुलि लांनो फैग्राफोरखौ बिसोरो बिफां गायिनि बेगरखौनो जोलैखौनो बिसोरो नार्सारि बानायनानै फानदों मादों हेनटेन इदि बुंलाबायसोदों आरोना ओमफ्राय जोंनि भिडिअनि थ्रुयैनो मानसिफोरा गोबां चक्लेट फिथाइखौबो फाननो हाबाय आरोना बेफोरबायदिनो गायनानै दोनदोंमोन चक्लेट फिथाइखौ गायनानै दोननानै ओरैनो बेकार सेवग्लुंलायनानै दङमोन आरोना ओमफ्राय जोंनि भिडिअखौ नायनानै बा आदा बाजै बेफोरबायदि जोंखौ बुंनानै जोंखौ कन्टेक्ट खालामबाय इदि बेपारिनि नाम्बार हरनो हागोन नामा होननानै ओमफ्राय जों हागोन मानो हाया मानोथो ओरैनो बेकारै दोनो नङा होमबा बिनि थाखायनो जोङो नाम्बार कन्टेक्टफोरखौ हरै बहुद मानसिफोरनि फिथाइ सामथाइखौ जों सेल खालामना होबाय आरोना ओमफ्राय थेवबो जोंखौ जा नायनो बायो जा दुसि आरोना मोजां खामानि मावना जानायखौ दुसिनो नाङारा नोंथांमोना जोंखौ अनसायनोसो नांगौ बेफोरबायदि मावना जानायखौ जोंथ' जेनेबा गाज्रि खामानि मावनानै जायाखैना बिनि बागै देलाय नोंबो एसे बुंनानै होदो हेल' लोगोफोर माने बिदिनो जादों आरो माखासे मा नांगौ जाखो माखासे एनानि माने गादबलायनो नागिरनाय बेबायदि जादों आरो ओमफ्रायहाय दा चक्लेटनि बयबो माने हांगोमा जादों बे गय बारि सिङाव बयबो माने गय थैयोबा मा खालामगोन होननानै गायनो बयबो सानदों नाथाय माखासे बिनि गेजेरावनो माखासे मानसिफोर थायो आरो माने गोसोआव डाउट सोना होग्राफोर थायो आरो माने गोसोआव डाउट सोना होदों माने बिदिनो रायि बिफांनिखौ फुलि खालामदों गावनिखौनो फुलि खालामदों आंबो माने जोलैखौहाय बिराद गोजाननिफ्राय लायनांदों माने गावनिखौ बानायोब्लाथ' आंनाव गावनाव एभेलेबेल जागौमोन माने आं थेवबो गावनि फिथाइखौहाय माने बेफारिफोरनो खानानैसो आं फानहरो बे आं दाख्लैबो लायदों नै बिगुर बेखौ गोजानावसो लायनांगौ जायो ओमफ्राय दा खालामजोब्बाय ओमफ्राय दा आरोबाव नै आंनाव फिथाइ दं ओमफ्राय बेखौ आं खालामोबा आंनिखौ आं हायो खिन्थु नाथाय मानो खालामा बियो मेचुर नङा बेफोरबायदिनिखौसो खालामनो सानदों आं 8 बोसोरनिखौ खालामदों आं 9 बोसोरनि बिदि बिफांनि ओमफ्रायहाय दायो बेबायदिनो आरो माने बिगुरखौ दाख्लैनिखौ लायबाय माने जोलै बिराद गोजाननिफ्राय लायनांदों मेचुर बिफांनि बिगुरमोन ओमफ्राय बेखौ खालामखांजोब्बाय दा ओमफ्राय आरो नै दानि बे सिजोनावहाय लै बिगुर मोननांगौआ थान आरोखि बिराद थान माने दाथ' नार्सारि खालामनायनि सिजोनानो जोब्बाय दा नार्सारिया गिदिर गायजानायनिसो जाहैबाय नालाय ओमफ्राय नेक्स्ट सेकेन्ड नार्सारि खालामबावगोना जाहैबाय माबायावसो जाहैबाय नभेम्बर बा बिदिनो डिसेम्बर बिदिनिफ्रायसो खालामनानै बिदिनो मार्च एप्रिल मेआवहाय गायजाहैनायनि जाहैफिनगोन नालाय बियो बेबायदिनो आरो माने माखासेया गोसोआव डाउट सोना होग्रा थाखायो ना मा होनो
ओमफ्रायहाय जाय गोसो गुदुं गायनो गोसो गुदुं बेफोरो माने डाइरेक्ट कल खालामनानै माने सोंनो हागोन ओमफ्राय भेराइटिसनि बारैबो सोंनो हागोन बा मारै गायनांगौ गासिबो डिटेल्स सोंनो हागोन आरो माने गोसो गुदुंफ्रा आरो ओमफ्राय नोंथांमोनखौथ' जों थगायहरनो जों सानखाया माने गासिबो रिसिप्ट दानखायो जोंनि माबाखौ नार्सारिखौ लांनायखौ माने जोंगोन जेन'बा नोंथांमोननो फानहरबाय जों जेन'बा नोंथांमोननो फानहरनानै थायाला जों बोरै इनकाम मोनफिनगोन माने नोंथांमोननि फिथाइखौ जोंनो लायफिनगोन आरो माने थाइहोहैखांनायनि उनावहाय फिथाइ थायखांनायनि उनाव जोंनो लायफिनगोन बेनि थाखायनो गासिनखौबो रिसिप्ट दानदों बबे जायगानि गामि गासिनबो दानजोबनानै माने नाम्बार थाम्बार लाखिफिनजोबदों जेन' देनांफोर थायोला नोंथांमोननिफ्राय जों लाबोफिननो हायो बेनो आरो प्रुफ मा आरोखि माने नोंथांमोना जे बुंदों माने बिफां गोरलैनि फिथाइखौ जावैदों मादों माखासे आरोखि माखासेया बुङाखै बेनो आरो बेबायदिनो दायो नार्सारियाथ' आंना रेडि गैया ओमफ्रायहाय माखासेनिफ्राय एसे एनै माने केरिं चार्ज गारनालाबो नोंथांमोना जाय इमारजेन्सि गायनो होननानै सानदोंमोन बिसोरनि थाखाय लाबोना होफैदोंमोन दा बेबो जोब्बाय आरो सोरबाफोर बिदि नांगौबा माने कन्टेक्ट खालामफिननो हागोन एसे उनावहाय दायो स्टकआवहाय एसे सर्टेज जानानै दं माने जाय होफैग्रा बेफोरनाबो गैलायला आरो माने बिराद सेल जादों सिङाव मार्केटआ बिराद मोजाङानो ओमफ्राय नोंथांमोना बेफोरखौ गायनानै लानो हायोबा देनां माने फिउचारावहाय दस्रा प्लानिं खालामनो हागोन नोंथांमोननि थाखायथ' आं बिराद गिदिर प्लानिं खालामदों माने सानसेनि आरो बियो पार्सनेल फेक्ट्रि जागोन नोंथांमोना बेयावनो गासिबो मालफोरखौहाय माने चक्लेटखौहाय नोंथांमोना आंनो होफैनो हागोन आरो सोर जाय बिगरखौ आं मालाबाबो फुलि खालामनानै फानहराखै डुप्लिकेट खालामनाय माने जोंनिबो बरनाम थांगोन जोंनिबो रेकर्ड थांगोन ना ओमफ्राय जोंबोथ' मोजां रिजाल्टखौ नांगोन ना जोंनोबो जेनेबा जोंबो मोजां साप्लाय खालामनो हानांगौ आरो ना ओमफ्राय जोंनि थ्रुयैनो नै दा गोबां मानसिफोरा दि जेनेबा गोग्लैसोनानै दोङोमोन बा उन्दुलांनायनिफ्राय दासो सिरि मोनखांनो रोंदों आरो ना गोबां मानसिफोरा दा नै बहुद मानसिफोरा जेनेबा सिरियै चक्लेट बिफांखौ गायनानै दोनखोमादोंमोन गायनानै दोननानैथ' फिथाइफोरा सेवलांजोबदों जेबो रावजोंबो कन्टेक्ट गैया मा गैया नै दा आंनि हासबेन्डआनो बहुद मानसिफोरनिखौ मानो होनबा नाम्बार हरै सेल खालामना होजोब्बाय आरो जोङो बेफोरबायदि सेल खालामनानैबो एसे जेनेबा बांद्राय गोजाननि नङा एसे खाथि खालानि मानसिफोरजों एसे जों नासयजादों आरो नासयजानांगौ जेनेबा जिउआव मानसिजों नासयजानो हाबासो साक्सेस जायो आरो ना मायबा मोनसे मोजां खामानि मावनाय नुबाथ' जेनेबा सुथुराथ' ओंखारखागोन नङा होमबा जाय जोंनि थाखाय सुथुर ओंखारदों बिथांमोनखौबो आङो थेंक इउ होननानै बुङो आरो ओरैबायदि आरो ना खोथायाव बुंनाय दं माने सुथुरानो नोंखौ साक्सेसफुल खालामनायनि लामायाव दैखाङोनो बिसोरसो आरो जाय नोंनि एगेन्स्ट बिसोरसो नोंखौहाय माने साक्सेसफुलनि माबायावहाय दिखांहरगोन आरो बेनो आरो माने बेखौनो बुंबाय नोंथांमोना जाय माने गायनो गोसो एनकारेज गोसोआव गुदुं जानानै दङ गाय जेबो माबा बेकार हाफ्राखौ दोननो नाङा जोंनि बड'लेण्डआवबो माखासे बिथिङैहाय जेन'बा बे कक'आ चक्लेटखौल' नङा माखासे बिफांफोर बिदिनो गायनो हागोन दामि जों दा बिराद गोजोननायबो मोनदोंना जोंनि बर'फोराबो दिनै दायो गोबां नार्सारि बानायनानै बा चक्लेटनि बिजनेस बेफोरबायदि खालामनो रोंनाय जाबाय बा रोंहांदोंसै नै दाथ' जेनेबा चक्लेट फिथाइफोरखौ बायग्रा बेफारिफोराबो जोंनि बर' जाथिखौनो जों सासेबो नुवाखैमोन खिन्थु दा एबाराव जेनेबा बर' मानसियाबो बेफोरबायदि चक्लेट फिथाइ लाग्रा बा चक्लेट फुलि फानग्रा बेफोरबायदि जों अनेक खोनानो मोन्दों आरो ना खोनानोबो मोन्दों मेगनजोंबो सानैसो जों नुनो मोन्दों आरो ना ओमफ्राय दा नै चक्लेट फिथाइ जिमानखिनि बायग्रा माननि गुबुन हारिनि मानसि गोजा आरो ना दाथ' नै जोंनि बर'फोरा बेफोरबायदि रोंदोंबा बहुद मोजांनि बाथ्रासो आरो ना जोङो माने गोजोननायसो मोन्दों जेसे हायो मानसिफोरा मावना जानोसो रोंनांगौ गायना लानो रोंनांगौ ओरैनो बेखार थानाङा जेनेबा मानसियाथ' मोजां खामानिखौ मावना जाखानांगौ ना सिखावल' दा खालामदे लोगोफोर सिखाव खालामनानै जादोंबा मानो होनबा मानसिया गाज्रि रेकर्ड मोनो मोजां खामानि मावना जानायाव बेफोरबायदि मेगन सानो नाङा आरो ना जोंबो दुखु मोनो जोंहाबो साननो हानायनि मोनसे गियान दोङो गोहो दोङो नङा होमबा लोगोफोर ओंखायनो एसे जेनेबा आंबो गोसोआव दुखु मोननानै थादोंमोन आरो किसुमान मानसिफोरा बेफोरबायदि एसे हेंथा बुंनाय बेखौनो बुंनानै दोनबाय लोगोफोर माने जायफ्रा गायनो एसे माने कन्टेक्ट खालामहरनानै माबा खालामनो हागोन आरो स्क्रिनाव नाम्बारखौ होना होगोन आरो ना ओमफ्राय गोबां मानसिफोरा बुंदों आरो कन्टेक्ट नाम्बारखौ माबोरै मोननो हागोन होननानै भिडिअखौ फुल नायजोब भिडिअखौ मोजाङै नायजोबनांगौ जों फुल जोबजासिम जोङो स्क्रिनाव नाम्बारखौ लागायनानै होखायो आरो ना लोगोफोर माखासे डिसक्रिपसनाव होबाबो माने नायहैनो रोङा नालाय बेखौनो स्क्रिनावनो होना होयो आरो जों नाम्बारखौ होमबा साबसिन जायो नालाय लानो हागोन नोंथांमोना कन्टेक्ट खालामनानै फुलिखौ जेसे हायो गायना लानाया मोजां नङा होमबा ओरैनो थास्लायस्लाय ओमफ्राय
बेखौथ' जों दा क्लियार खालामना होबाय गोबां मानसिफोराबो सोंहरदोंमोन बिफां रानायनि बिफां गोरलैनिखौ खालामजायो ना जाया बा नोंसोरखौ बिदि बिदि बुंदों होननानैबो जोंखौ बुंहरदोंमोन नै जों दा भिडिअनि गेजेरजोंनो जों क्लियार खालामना होबाय आरोना भिडिअखौ ओरैनो ससेल' नायनानै थानाङा ओमफ्राय नायनायजों लोगोसे नोंथांमोना कमेन्टबो खालामनांगौ मायबाफोर भुल नुदोंबा मायबाफोर जेनेबा गोरोन्थि नुदोंबा नोंथांमोना जोंखौ कमेन्टआव बुंहरनांगौ आरोना जों बेखौ सुद्रायनो नाजागोन नङा होमबा दायो नै आलासिबो फैबाय थादों ओमफ्राय दा र' माबा जाना होदों आलासिबो फैबाय थादों दा जोंनाव नै आलासिफोराबो दिनै नै चक्लेट फुलि लांगोननो दा बेफोरखौबो जों एसे नोंथांमोननि गेजेराव देखायना होनोसै शेयार खालामसै नङा होमबा नोंथांमोनानो जोंनि फेमिलि नानि थाबाय थादो दा जोंनि आलासि फैनायफोरखौबो देखायगोन नोंथांमोननो जे हायो आपडेट लाना फैबाय थागोन आं दाखालिबो चक्लेट बिफांखौ माबायदि जेनेबा नार्सारि बानायो जों बेफोरखौ नोंथांमोननि गेजेराव देखायनाबो होखाबाय नुखाबाय जानांगौ सोरबाफोर नुवाखैबा नायफिनबानो जाबाय दे लोगोफोर दे होमबा नायलांबाय थाबानो जाबाय दे आलासिफोर सफैबाय नै जोंना आमाइमोन फंबायमोन आयंमोन खुगा लावहाबलायदों आबौ होननाया ayo bawa Top game lo गेलेथारदों नामालै मामायालाय इलेक्सननि सिनायगासिनो ए इलेक्सननि गरमथार नामा ओइ दा हमनो हायालै बिनि दाउखौलायसो जायो बिराद गिदिर जायो ना रिभार ब्रिज औ बिराद गिदिर जायो नायबो ओरै बुंजोबो ओइ जोबथाजासिम देखायखादो दाबो बुंलायसो मिथियानो देरबोबावदोंसो दां मा जाखो औ लकेलसो ओरैनो रज'नायनिसो आइ रिभार ब्रिज नायफैदों जों नै लोगोफोर आमाइ आयं नैबे नांगोलबारियाव आइ रिभार ब्रिजआव दान्दिसे बेरायफैदोंमोन लोगोफोरनिजों माने क'क्राझारनि बिमायमोन बियायंमोन फैयोना बेखौनो बेरायना देखायफैदों बेसेबां देखायबानायखौलाय इसोर गोदानखायसो भिडिअ लादों थोदो माबायदि स' गाइस नै दायो आङो आलासिफोरनो ओंखाम होनोसै आरो आलासिफोरा दसे बेरायनानै फैबाय ओमफ्राय नै टाइमबो जाबाय ओमफ्राय ओंखामखौ जाना लादोसै ओंखामखौ आं होग्रोनोसै आरोना दे देनां नायनो थाखाय भिडिअ खालामना दोनखाबाय आं जोंनाव फैनायखौ जादों मामा बिदि जासिफिनो नोङो न होननानै नै आंनि केमेरा लाना बिदिसो मिथिबायना न ओमफ्राय बागान दं बेना गय बागान आदै माया बेफोरो एसेसो थानायसै जोंलाय बावदे जाखो हा मोनजेनखाबायना नोंसिनाबो फाननो मोनागौमोन बिहामजो लायानो बाबो बारा गोबाव नांखायालै फाननो साखुन जाहोग्रोलै गेन्द्राया लाबाय जोंना गेन्द्राया लाबो नै थांसिगोन आलासिफोरा दे सासे थांबानो गाबनोसै